आंनि सेर सेर गावहां मिनिहां थाबाय थायो होनबा आंनि गोसोआदि मा लुबैदों नों मानो जेबो मिथिया होनबा नों आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव गिबि गिबियावनो आं नोंथांमोनखौ जोबोद आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि गोसोनि गोदै रावनि टीमनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय बावबाय। जोङो जोबोद मोजां मोनदों। मानो होनोबा जों बेखौ बबे उद्देश्यआव बानायामोन, बोरै सानजेनामोन, बबे रुमनिफ्राय जायामोन, बबे बिसनानिफ्राय जायामोन, बबे गान्दुखौ उन्दुआमोन, मा बग्रामोन गोसोखांहरजोबनांगौ जायो। दा बेनो जोंनि टीमा आरो बे टीमाव महेश बिथाङा आंनि फंबाया आंखौ हेल्प होआमोनबा बे जाफुङामोन। ओरैबायदि बे मोनसे बुब्लि दिनैनि साना दिनैनि बुब्लियाव जे नोंथांमोना कुइसन खालामदों बे ओरैबायदि बियो जोंखौ फेदेरनानै लानायनि बाथ्रा नङा। जों बिराद गोबावसोमोन गावजों गाव लोगो मोनलायैया। बोरैबा 6-7 मासनि सिगां महेश फंबायजों आंजों रायलायबाय थादों जे जोंहा 25 बोसोर जाबाय, माबा मोनसे ज' मोखां नायलाय जायो नामा? बयबो एक्ट्रेस जाबाय, एक्टर जाबाय, हाबा जालायबाय, गोजान गोजानाव थालायबाय, गथ' गथाय जालायबाय, जों ओंखाम बोथिसेखौ ज' जानो हाया नामा? जायोबा बबे समाव जागोन, माबोरै जागोन? बोरैबा इसोरनि अननायाव 25 बोसोरबो जाबाय, बाहायनो जोङो लोब्बा लाखिफानानै सिलभार जुबलिखौ जों खुंबाय। दिनै बेनि प्रग्राम। नंगौ गोबां आर्टिस्ट दंबावो, जोंल' नङा, बर'आव गोबां आर्टिस्ट दं, जाखांफुनाय आर्टिस्टफोरबो दं, जोबोद मोजां मोजां आर्टिस्टफोर दं। बिथांमोनहा गाज्रि मोननाङा, आंबो थांगौमोन, लेंहरजागौमोन नंनो हागौ आरोखि ना। खिन्थु जों जोंनि प्रडाक्सन हाउस आरो जों खाथि खाला एसे थांलाय फैलाय जानो हानायखौनो जों नायनानै लिंबाय। आरो आंनि गोसोनि गेजेराव बिसेस करि बे गौरांनि दै रुगुं गावनो जागायदों, बिनिफ्रायनो जोबदों। जों जारिमिन खालामनो होननानै खालामाखैमोन, बेखौ नांगौ होननानै बिदिबो खालामजायो। मानो होनोबा आर्टिस्टफोरनि प्लेटफर्मआ बे समाव जोंना गैया। भिडिअ फिल्म खालामो जोबो, भिडिअ फिल्म खालामो जोबो, फिसा फिल्म आलायारन दंमोन, खोमसि लामा दंमोन, जोबो। दिनै बिसोरबो 25 बोसोरनि बारलांबाय बबेबा बिथांमोनहाबो निश्चय मालाबा खुंगोन, आं बेखौ बुंनो थाङा बिसोरखौ दा बे जारिमिनखौ जों खालामनो सानाखै। जारिमिना गाव हारसिं जायो। नोंथांमोनानो दा दिनै साक्षि, नोंथांमोनानो साक्षि। बेखौ जारिमिन खालामनो होननानै जों खालामाखै। जों ज' बे टीमा मोखां नायलायनानै खेबसे लोगो हमनि। सिलभार जुबलिबो जाबाय, लोगोसे दा बैसागु फोरबोबो सोलिगासिनो दं। बेनो रमान्सआथ' जोबा, थैजासिम थांगोन। आरो आंनि खलमाथ' खालियानो जोबा, खालि सोफिनबानो जायो, लिरलांबाय थागोन। गाना दाबो बहुद दं, खालामबावनांगौ दं। रिसेन्ट आङो टावाङाव गानदोंलिनि प्लेन खालामदों, मालयेसियायाव। ओमफ्राय जों सानबावदों, एसे आगोलाव रायलायबाय, जोंबो जयै गागोन। बैसोआ एसे जायो बयहाबो, नोंथांमोननावबो जागोन, रला बयहाबो थायो नङा महेश? जों बेबायदि बानायलांगोन। आंनि गोसोनि गोदै राव पार्ट 2खौ खालामनो जों जोबोद गोसो। ओमफ्राय इसोरा अनोबा, जोंखौ अनोबा
जोंखौ नोंथांमोनहा बयबो मदद होयोबा जों बेखौ डेफिनेटलि खालामगोन। मोनथिनाया नोंथांमोननि गेजेरनिफ्रायनो जों बै समावबो 22 बोसोरनि सिगाङाव मोनथिदों। बै समाव जेसेबां रिपर्टारफोर दंमोन बिथांमोना होनदों लेन्डमार्क आसामावनो खुनु जाफेराखैमोन। मालाबा सोरबा खेबसेनो नाजाबा होननाय भबेश कलिता ना सरि कुमार भबेशनि गानाव जरहाटआव सोरबा सासे मानसिया मबाइल फैजेननायाव खेबफ्लांदों भिडिअ दंमोन। थ' आइडिया बेनिफ्राय फैदों जोंहाबो बिदि जायोबाथ' बे एलबाम नङामोन आरोखि खेबफ्लांनायसोमोन बेहा। मालाय जों ओरैनो मावनो हायो मानो हाया? जोंहा बर'आनो बिराद मैखोम हारिमु दं, आदब खायदा दं, अंगि भंगि दं, फाव फेसन दं, जोंनाव जोबनो गैयै आर्टिस्टफोर दं। जों मानो हाया? बे मोनसे चेलेन्जबो दंमोन, टारगेटबो दंमोन आरो प्लेटफर्मखौ फुवारनांगौमोन। नोंथांमोनहा दिनै नाय बोसोराव सिनेमाया 2-3 जायो बा 10थायानो जायो, एलबामा 100था ओंखारो। बिनि गेजेरजों दिनै बहुद मानसिफ्रा गाव गावनि टेलेन्टखौ फकास खालामनोबो मोनसे प्लेटफर्म मोनदों नङा होमबा? आं बेखौनो नुगासिनो दं। दाथ' टेक्न'लजिया बिराद बारायबावबाय। जोंनाव गोदो जेबो गैयामोन। गावबा गाव आं बिसोरनो रावबो ब्लाउस गांसे बायनानै होफैनोबो हायाखै। स्न' फुनोमोन ना पाउडार फुनोमोन सोंफेराखै। अन दा स्पट गवायाव थां, मुम्बाइआव थां, फुनबाय गानबाय। एक्टराबो गैया राजुआव, बे आं थोआबाथ' आं बेखौनो गानो। राजु गानखांबा आरो एक्टरनो हरो, माबानो कमल लाहारिनो हरो। बिदिनो खालामबोबाय जोङो। खालामै दिनै 22 बोसोराव आगान होबाय। आंनि गोसोनि गेजेराव जोंनाव टाइटेल हिर'इन दंमोन अम्बिका किरि नार्जारि, राजु कुमार बसुमतारी, बिनिफ्राय दं जोंहा जयफुल, सिम्पुल, जिउथि, टिना, जबा, गासिबो जों टिमैनो दंजोबोमोन। गासिबो जों दंजोबो। जों बिनिफ्रायनो स्टार्ट आरो रिंकुमनि दङमोन। बिथाङा दिनै शुटिंनि बेस्थ'आव फैनो हायाखै। थेवबाबो जों बिथांनिसिम गोजोननाय, अननाय, हामलायनायखौ जों बावहरदों।